बे समाव नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव रादाब होनो आखायाव लादों। रासियानि खौरांगिरि अस्काना बावलिंखौ रासियानि फायखियानो गुलि गावनानै बुथारदों। स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि। नंगौ, नोंथांमोना थारखौनो खोनादों। रासियानि खौरांगिरि अस्काना बावलिंखौ रासियानि फायखियानो गुलि गावनानै बुथारदों। जेब्ला रासियानि खौरांगिरि अस्काना बावलिंआ इउक्रेननि राजथावनि कीव सोहोराव थांनानै रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहायाव इउक्रेना माबायदि खहा जादों, रासियाया इउक्रेनखौ माबायदि गाग्लोबदों, बेफोरबायदि माखासे खौरांखौ साहसि खौरांगिरि रुक्साना बावलिंआ इउक्रेननि दावहायाव सानफ्रोमबो जोबस्रांनायखौ खौराङाव फोसावबाय थादोंमोन। जेराव खौरांगिरि रुक्साना बावलिंखौ रासियानि फायखिया इउक्रेननि राजथावनि कीव सोहोराव गुलि गावनानै जिउ फोजोबो। बेजों लोगोसे साबा खौरांगिरिफोराबो जिउ गोमानो गोनां जायो। रासियानि गाहाय मन्त्रि व्लादिमिर पुतिना जाहाथे रासियानि बेरेखायै रावबो रासियानि खौरांगिरिफोरा बेबायदि खौरांखौ फोसावा बेखौ नोजोर बोनानै बे खौरांगिरिखौ गुलि गावनाय हाबाखौ मावदों। बेराफारसेथिं रासियानि बेबायदि आखुखौ नुनानै मुलुगनि गासैबो सुबुङानो निन्दा होदों।